खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टोरियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रैरुप नार्जारिया। बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 बिमुं होनानै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बानजायनायाव भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय। मोसानाय बिथिङाव बादायलायनायनि हाबाफारि बानजायनो फोसावदों बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ। मोसानाय बादायलायनायनि बिमुंखौ दोननाय जादों बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1। केबल टीवी, यूट्यूब आरो फेसबुकफोरनि गेजेरजों फोसावनो लानाय जागोन बादायलायनाय हाबाफारि। हिन्दी एबा बर' देंखो एबा मेथाइजों मोसानानै बादायलायनाय जागोन। दिनै मोनसे प्रेस कनफारेन्स खुंनानै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय फोसावनाय जायोदि अनलाइननि गेजेरजोंनो मुं थिसननाय हाबाफारिखौ दिनै थामहिनबा 1 जुलाइ 2020 इं खालारनिफ्राय जुरिनाय जाबाय। फैगौ 31 जुलाइ 2020 इं अक्ट'सिम बादायगिरिनि मुं थिसननाया जाबाय थागोन। ट्रायल मोसानाय बादायलायनाया जुरिगोन 19 सेप्तेम्बर 2020 इं अक्ट'निफ्राय। फाइनालाव देरहासार जानाय मोसागिरिनो नोगोद 5 लाख रां बान्था होनाय जागोन। उन बान्था एबा रानार्स आप बान्थानि दोहोना जाबाय 1 लाख रां। ट्रायल राउन्डनि अनगायै मोनफ्रोम बादायलायनाय हाबाफारियाव नायगिरिमोना मबाइल एबा सेलफन एबा इमेलनि गेजेरजों गाव मोजां मोननाय मोसानाय बादायगिरिनो भट होनो हागोन। नायगिरिमोननि भटनि गेजेरजोंनो देरहासार मोसागिरिनि मुंखौ फोसावनाय जागोन। 13 बोसोर बैसोनिफ्राय 30 बोसोर बैसोनि गोसो गुदुं बादायगिरिमोना मोसानाय बादायलायनायनि थाखाय अनलाइननि गेजेरजों मुं थिसन हरनांगोन। मुं थिसननायनि फिसआ जाबाय 3,000 रां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गाहाय सामलाय सुजुगिरि राजेन बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदियै बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 मोसानाय बादायलायनायखौ सामलायनो थाखाय मोनसे आफाद दानानै लानाय जादों। सामलाय आफादनि मासिगिरि आरो बानजाय दिथागिरि महरै राजेन बसुमतारिखौ लाजेननानै गासै सा 27 दिथागिरिनि मुं थिसननाय जादों। बर'नि मुंदांखा फेस्ला एक्टर मेन्डेला गुबै मुं डिमासा ब्रह्म, बर' सावथुननि आखा-फाखा फावथिगिरि रिंकुमनि नार्जारि, सावथुन दिथागिरि माइकेल मोसाहारि, थियेटारफोरनि नायजाब लिरगिरि देंखो ब्रह्म, थियेटारनि मोसागिरि जोंसार बर'मोनखौ सामलाय आफादाव मैखोम बिबान होनाय जादों। नोजोर होनो गोनांदि बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि बादायलायनाय हाबाफारिखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ हलाव बानजायनाय जागोन। स्टुडिअ हलाव बाहागो लानानै नायनो गोसो गुदुंमोननि थाखाय बाङाइ बिबांनि मासि दोननाय जागोन। स्टुडिअ हलाव मोसानाय बादायलायनाय नायनो थाखाय अनलाइननि गेजेरजों बुकिं खालामनांगोन। स्टुडिअ हलाव सिट बुकिं खालामनानै नायगिरिफोरनि मादाव बांसिन नायग्रानो 50,000 रां बान्था होनाय जागोन होननानै फोसावनाय जादों। आबुं मोनथिनो आरो अनलाइननि गेजेरजों मुं थिसननायनि थाखाय दिनै मोनसे वेबसाइट बेखेवनाय जादों। लोगोसेनो बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि फोसावदिंनायनि थाखाय 4 फोसावथुन एडभार्टाइज रिलिज खालामनाय जादों। जोङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 जों हाबाफारि बानायनो लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गेजेराव थाखोमानानै थानाय गोबांथार जिनियासफोरखौ रोंखुमानानै थानायफोरखौ जोङो फकासाव लाबोनायनि मोनसे सिमां। बे बादायलायनायनि थाखाय 13 बोसोर आरो 30 बोसोरनि बैसोनि मानसिखौ जोङो माबानो लानाय जादों। बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 आव मोसानाय बादायनानै जायनाखि फाइनालाव देरहासार जाहैगोन जों बेखौ देरहासार होननानै जों फोसावनाय जागोन आरो बै मोसाग्रानो रां बान्था हिसाबै जोङो 5 लाख रां होनाय जागोन आरो जेननायनो रानार्स आप जों होगोन 1 लाख रां। लोगोसेनो ट्रफि थागोन आरो सार्टिफिकेट। मुंख'नो गोनांदि गासै बादायगिरिफोरनो ट्रायल राउन्डनिफ्राय जागायजेननानै फाइनाल राउन्डसिम जायफोरनाखि बादायनायाव बाहागो मोनो साफ्रोमनोबो सार्टिफिकेट हरनाय जागोन आरो फिसा फिसा अनथोब हरनाय जागोन। थांनाय जुलाइ दाननि 2 अक्ट' खालारखालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय सारागन आरो दैमुगुरि गामियाव गोबां जुब जुब अखा हानायनि जाहोनाव गिलुबालु दैबाना सोमजियो। लोगोसे गोबां न' बां खहा जायो। दानिया फै माखासे नुथाय नायदिनि।
나르고 그게 카드 쳐봐요. 그 포도가 기내에 와. 노. 나 키우. 아, 뭐 좋아해. 너무 귀여워. 이 실버를 지니. 어이, 찾아. 뭐? 장만 어디 가시? 나는 나버랑 가려 그래. 아? 그 이시. 나 왜? 이난 왜? 그냥 우리가 그 여기 일할 수 있는 친구도 있는데 그리고 누가하고 그러면 마반이 뭐라 버리지 Gistung kayu dah. Hai, lekser ni. Mari kita